Hero lugini apa rasa tuh? Guang tadi tuh dia. Hello guys, good morning. नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि YouTube channel नायगिरि नोंथांमोन आंनि सानसुमा ब्लग YouTube चेनेलाव गासिखौबो फिन बरायना लाग्रोबाय। थ' बिदिब्ला दिनैनि टपिकआ जागोन जों माने बिखुनजो बिहाव बिदिनो गामिनि दाउ लकेल जानो नागिरदों आरोना। बियो लकेल दाउ आं फुजोबखाबाय गासिखौबो साफा खालामजोबखाबाय ओमफ्राय दा गोदानोसै आरोना बारियावसो जागोन। आरो सोर बिखुनजो होननानै बुङोबा माने नानिनि बिखुनजो आंनि बिखुनजो बिहाव इदि बायदि आरोना। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो। बिदिब्ला आं गोदानोसै आरोना बारियावसो जाखायो जों आरोना। फाग्ला सानखागोन जोंखौ मानो होनोबा बिखुनजोसो बिजामादैसो बेदर खाना जायोल' होमबा मा सानगोन नङा होमबा गाइसफोर बिखुनजो जोंल' जागोन होनना। जिनिसथ' कट थासिगोन ब्रा माने बिखुनजो मोना गोदानो रोङाना बिहावाबो डिउटियाव थांदो बेनि थाखायनो आं माने सावनोसै गोदानोसै आरोना। ज' सावबाय आं सावना लाग्रोनोसै। इबारनि बारिया जोंहानि बारिखाय बिनि थाखायनो माने बेयाव जोङो जानो सानदों आरो। फैगोन नानि उनबो फैया नङा दाहाय उनाव जोङो माने मावग्रोना लाग्रोबाय। नांदेरला जोबगोन दे बेखौ बारिया बरबाद जागोन। बेबायदि गरम जानोसै माथो खालामनो आरो जिउ थासान्दियाव जानाय लोंनायानो मानसिनि खामानिसै गरम अयथासारलै। थ' सावबाय थानोसै आं ना गोदानोसै आरोना लोगोसे नै एवग्राबो लाबोखादो फैगौ दे एबार नोंथांमोना नुनो मोनसिगोन सोर सोर जानो नागिरदों। थ' इखौ आं बोखावग्रोना लाबाय दानना लानोसै। सासेया मिनिबोदों खोनासंना मिनिगासिनो मिथिदोंना आं सोरजों रायज्लायनो सानदों खोमा। ओरै बुबाथाय बांसिन बेदरा जयै जाहैबाय ओंखायनो बुबाय आं। आया जानला मोनला लाना फैब्रा बैसानाव इथा दुनियानि न' थालायनाय संसैलाय जांसि आसे जुदि जांसि तो लया हा जांसि तो एफा लगो भाड़ुआ का लगे खुड़ी ना का करबे खुड़ी तो आने पड़ी घर से कितना खुड़ी चाहिए। इसे हाकोन दो है माबा लादों नै मा थायो नुवाखै नै बिखा थायो माबा माबि थायो मानसिनाबो बेसे मा थागोन ना मानो नाहरब्रा इनिसो जों सिगारेटसो जाखुमादों बिखुनजोजों आंजोंल' मानसि माखा बिखुनजोजो जायो होनना मालाय बिखुनजोजो खाना जाबावसो होनलायसिगोन सोरबा सोरबा जों सिगारेट खाना जाखुमादों एकदम दाउखौ खबर होगासिनो मार मेजेमखा खिन्थु दाउआ। सिगारेटसो जाखोमायो जोङो बिखुनजोजों आंजों रावनोबो खिथाया बोरै जागोन बिदिबालाय। नोंथांमोननो आंनि गोदानायखौ खिथाबथालाय मार गोलाव जागोन भिडिअआ बरिं जागोन ना जानायखौ दसे खिथानोसै संनायखौ खिथानोसै थैसै नांलायलायबाय मोखाङाव आरोना। थ'
माबायदि गोदाखो नोंथांमोन गोदाखांबाय बेखिनिखौनो गोदाना लाबाय नै ताजा ताजा होनोसै संनाया जानोसै हमग्राबो गैला नालाय नै यामि यामि नुखाबायना होख्लायखाबाय एवनाया साथाम साब्रैल' जागोन आरो जोंना बेयाव दं बिखुनजो दं ओमफ्राय आरो गामिनि सासे दं साब्रैजोंनो इन्जय खालामसै जों दिनै सम सम जाखावलांनांगौ मानसिनि जिउ माला सोर मा जागोन खुनु बिसास गैया नङा होमबा माने जानायाव जाखानांगौ गाबोननोसो एकदम मा जागोन खुनु बिसास गैया बेनि थाखायनो सोरबायदि बायदि संना जाफेरो नामा संना जाफेरोबा आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि टेस्टि नाङो बेफोरबायदि बेलेग न'निफ्राय गोजानाव जाबाथाय आरोना थ' जोङो टेस्टिखौ दिनै मजाखौ लानोसै बायदि मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो हेर' लुगैनाया बारा जादों गहां गहां जादों खुदैया नुनानै एकदम मोदोमना